साबमिट खालामनोसै ओके 1 2 3 गो ओके दानिया नोंथाङा नुबाय जे आइडेन्टिटी भेरिफिकेशन कमप्लिटेड एड्रेस भेरिफिकेशन कमप्लिटेड हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद इम्पोर्टेन्ट आरो मिथिनानै लानो गोनां लोगोफोर जों बयबो यूट्यूबारफ्रा फार्स्ट जार्निनिफ्राय लानानै 1000 साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स टाइम कमप्लीट जानायनि उनाव चेनेला मनेटाइज जायो बिनि उनाव जोङो मनेटाइजनि थाखाय एप्लाइ खालामो जुदि नोंथांनि चेनेलाव जेबो माबा इशू गैयाब्ला जेबो प्रब्लेम गैयाबा यूट्यूबनि क्राइटेरिया कमप्लीट खालामखांनायनि उनाव यूट्यूबनि टार्म्स एंड कंडीशन्सनि उनाव जुदि कम्युनिटी गाइडलाइन्स स्ट्राइक गैया एबा कपिराइट स्ट्राइक गैया बायदि रोखोमनि बेफोरबायदि वायलेन्स नोंथांनि चेनेलाव गैया नोंथांनिया जेबो बेफोरबायदि भिडिअस गैया नोंथाङा वन कन्टेन्ट अरिजिनेल आरो गासैबो मोजाङैनो नोंथाङा भिडिअ बानायनानै नोंथांनि चेनेलखौ मनेटाइज खालामनो हाबायब्ला जोङो मनेटाइजनि सेक्सनाव फैनानै बे जेरै बे डलारनि साइनाव क्लिक खालामब्ला क्रोम ब्राउजाराव डेस्कटप साइडआव फैनानै अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन दा गोबाङानो माबा मोनसे जाहोननि थाखाय बेफोरबायदि स्टेप 1आथ' आन्दार माबायाव थांखायो रिभिउ पार्टनार प्रग्राम रिभिउ थांखायो रिभिउ जानायनि उनाव स्टेप 2 दङ बे स्टेप 2आव गोबां रोखोमनि इरर जानो हागौ जेरै हमनानै ला नोंथांनावबो जानो हागौ बे स्टेप 2आ इरर जानो हागौ बे गोबां रोखोमनि इरर जानो हागौ नोंथाङा मा रोखोमाव बे स्टेप 2आ इरर जायो आं नोंथांमोननो खिन्थानि फंनैसो जुदि नोंथांनाव मोनसे गुगल एडसेन्सआव जुदि मोननै मोनथाम इउट्यूब चेनेलाव लिंक दङ बा मोनसे बा मोननैनि बांसिन बा मोनसेनि बांसिनाव जुदि नोंथांनि जीमेला जितु एडसेन्सनि इमेला मोननै मोनथाम यूट्यूब एप्लिकेशनाव नोंथाङा लगइन खालामनानै होदोंब्ला बा फिलआप खालामनानै दोनदोंब्ला बेयाव नोंथाङा फिक्स इन एक्सचेन्ज होननायबो बेयाव गाहायाव नुजागोन दा बेहाय दङ स्टेप 2आ इरर आरो माखासे कम्युनिटी गाइडलाइन्सनि दारैबो बेयो स्टेप 2आ इरर जानो हागौ आरो कपिराइट स्ट्राइक थाबाबो बेयो इरर जानो हागौ गोबां रोखोमनि इरर दा आंनाव बे चेनेला बे यूट्यूब चेनेला मिस बिनानाव जोंहा दिपाली अफिशियल ब्लग बिथाङा आंखौ गावनि चेनेलखौ भिजिट खालामनो होनायलाय गाव एसे आइडिया मोनैखाय आंखौ बे चेनेलखौ चेक खालामनो होनायलाय आं बिथांनि चेनेलखौ आं बेयाव चेक खालामदों चेक खालामनायाव आङो गासैबो भिजिट खालामनानै नायब्लाय गासैबो अके गोजा बाट स्टेप 2आ इरर जानानै दङ आं खिन्थाखाबाय मानि थाखाय स्टेप 2आ इरर जायो आरो बे स्टेप 2 इरर जायोब्ला मा खालामनांगौ स्टेप बाय स्टेप आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगोन कन्डिशना बेनो जे मानि थाखाय बियो इरर जादों मा प्रब्लेमनि थाखाय इरर जादों बेयाव एसे डिपेन्ड खालामो जुदि नोंथांनावबो बे स्टेप 2 इरर जानानै दङब्ला नोंथाङा आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जुदि साखाथि आंखौ सिनायनाय सोरबा दङब्ला आंखौ भिजिट खालामनानै आंनो चेनेलखौ चेक खालामनो होजागोन आरो नोंथांनि प्रब्लेमखौ आङो सल्युशनखौ आङो होनो नाजागोन ओके जेरै हमनानै ला बे दिपाली अफिशियल ब्लग बिथांनि चेनेलखौ आं गासिखौबो नायजोबनायनि उनाव स्टेप 2आ इरर जादों बेयाव सेट आप गुगल एडसेन्सनो एड्रेस भेरिफिकेशन पिन इज रिक्वायर्ड इन अर्डार टू मोनेटाइज योर यूट्यूब चैनल एंड टू रिसीव फ्यूचर पेमेंट्स टू योर एडसेन्स अकाउंट नोंथाङाव मनेटाइज जानाय लोगो लोगो आन्डार रिभिउ थांनाय लोगो लोगो गासिबो अके जानाय लोगो लोगो मनेटाइज भिडिअ एड फैयो एड फैनायनि उनाव नोंथांनाव भेरिफाइ खालामालासिनो जुदि पिना जुदि लेट जाबायब्ला नोंथाङा जुदि नोंथांनि जितु पिन कड बे पिन कडआ जितु मा होनो बियो एडसेन्सनि गुगोलनिफ्राय जेरै पिन फैयो बे गुगोल एडसेन्स पिना जुदि नोंथाङा थाब होआब्ला नोंथांनि चेनेला एडभार्टाइज फैनाय नङा एडआ अफ जागोन आरो डिमनेटाइज जागोन आरोखि खिन्थु नोंथांनि चेनेला जेबो प्रब्लेम जाया बाट नोंथाङा बे पिनखौ होनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेला भिडिअआव एड फैसिगोन आरो मनेटाइज जासिगोन आरो आर्निंबो जाफिनसिगोन जुदि नोंथाङा बे पिनखौ एडसेन्स पिनखौ जुदि होआखै अब्ला बियो स्टेप 2आ इरर जानानै थागोन मानो होनब्ला बे एडसेन्स पिननि थाखायसो बियो इरर जादों बियो जोबोद सिम्पल आरो बाखि मानि थाखाय इरर जायो बिनि गोबां बेलेग बेलेग स्टेप दङ जेरै बेयाव गाहायाव दङ फिक्स इन एडसेन्स जुदि एडसेन्सनि जेबो प्रब्लेम गैया बेहाय अब्ला जोङो बे फिक्स इन एडसेन्सआवबो जोङो क्लिक खालामनाङा आरो चेन्ज एसोसिएशन जुदि नोंथाङा माबाफोर इमेल आइडि सोलायनांगौब्ला बा नोंथांनि उनार प्रुफ एज ए प्रुफ होनो थाखाय इउटुबा जुदि माबा मोनसे प्रुफ बिदोंब्ला दा जोङो चेन्ज एसोसिएशनाव क्लिक खालामनांगोन बाट जोङो दा बेफोरबायदि जेबो खालामनाङा मानो होनब्ला नोंथाङा गुगल एडसेन्सआ मोनसेल' आरो बे मोनसेजोंनो सिगां मनेटाइजबो जाखांनायनि उनाव एडआ बन्द जादों मानि थाखाय पिनखौ जोङो होआखै बिनि थाखाय मास मोनसेनि बारलांबाय पिना मोनफैयाखैमोन बाट
नोंथाङा साननो हागौ जे फिनखौ एप्लाइ खालामदोंमोन, एप्लाइ खालामनायनि उनाव जोंनाव फिना मोनफैयाखै होननानै। गोबाङानो फिनखौ एप्लाइ खालामनानै दोनदों बाट मोनफैयाखै, जायनि थाखाय बियो स्टेप 2 आ इरर जानानै दङ। मानि थाखाय मोनफैयाखै लोगोफोर? बे फिनाथ' जेनेबा एप्लाइ खालामनाय लोगो लोगो जुदि नोंथाङा नोंथांनि रियेल एड्रेस, नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ नोंथाङा जेबो मिस्टेक खालामालासिनो होजोबदों, गासिबो अल कारेक्ट, अल अके, अब्ला नोंथांनाव फिना मोनफैगोन। एसे लेट जानो हागौ, बा बिनि मास मोनसेनि सिगांबो मोनफैनो हागौ, बा मास मोनसेनि उनावबो मोनफैनो हागौ। अके, बिनि थाखायनो जोङो मा खालामनांगोन? जुदि नोंथांनाव फन हराब्ला केरियरा, जुदि पस्टमेना बा माबा मोनसे नोंथांनाव जेबो फन फैयाखैब्ला, नोंथाङा निस्सय गावनि पस्ट अफिस, नोंथाङा माखौ पस्ट अफिसा बबेखौ होदोंमोन, बे नियारेस्ट पस्ट अफिसाव नोंथाङा थांनानै नागिरहै, नायहै, सोंहै, गुगोल एडसेन्सनिफ्राय आंनि नामाव बा उमुकनि नामाव माबाफोर फिन फैदों नामा, बेफोरबायदि इनकुवारि खालामहै गेजेर गेजेर। जानो हागौ बे नोंथांनि फिना मोनफैनानै दंफैयो, नोंथाङा बेयाव मोजाङै भिजिट खालामाखै, बिनि थाखायनो नायहैयाखै, बिनि थाखायनो बियो फिना नोंथाङा फैयाखै होननानै नेगासिनो। अके, आरो जुदि फैमाराखैब्ला मा खालामनांगौ? बे भिडिअनि गेजेरजों आङो खिन्थाबावगोन। अके, आरो आं दिनै बेखौबो खिन्थागोन जे फिनखौ माब्रैहाय फिनखौ एड खालामनांगौ। अके, गुगोल एडसेन्स फिना जुदि नोंथांनाव मोनफैबाय, अब्ला बेखौ बोरैहाय एड खालामनांगौ, बोरैहाय साबमिट खालामनांगौ, आरो जुदि गुगोल फिना मोनफैयाखैब्ला मोनफैनो थाखाय मा खालामनांगौ? जुदि खनसे नङा, खननै नङा, खनथाम जालांबाय, खनथाम जानायनि उनावबो माबायदि खालामनानै नोंथाङा आरो फिनखौ अर्डार खालामनो हायो, बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। दा नोंथांमोननो आङो एसेबाबो आं खिन्थाबाय जे गुगोल सेटआप गुगोल एडसेन्स, बेयो स्टेप 2 आ इरर जानानै दङ। दा जोङो बेफोरबायदि इरर जादोंब्ला बेहाय एड्रेस भेरिफिकेसन फिन होननानै बुंखादों, बिनि थाखायनो जोङो बेयाव जेबो खालामनाङा, बेयाव जेबो खालामनांगौ गोनांथि गैया। अके लोगोफोर, जुदि नोंथाङा आरो स्टेप 2 इरर, बेयाव एड्रेस भेरिफिकेसननि जायगायाव फिन भेरिफिकेसन बा आइडि प्रुफ भेरिफिकेसन, बेफोरनि गोबां रोखोमनि इरर जानो हागौ। नोंथांनाव मानि इरर दं, बा गैयाबाथ' थिगानो, मानि इरर दं नोंथाङा कमेन्ट खालामनानै खिन्थाहर, आरो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो बहाबा आंनि लिंक दंलाबायो, इन्सटाग्राम, फेसबुक पेज, बेफोरबायदिनो आंनि लिंक बबेबा मोनलाबायगोन, आंनि भिडिअ डिसक्रिपसनफ्राव दंलाबायो, बेफोराव नोंथाङा आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि। अके लोगोफोर, अब्ला जों दानिया बे फिनखौ जों भेरिफाइ खालामनोसै, आरो भेरिफाइ खालामनायनि सिगां आं खिन्थागोन जे रिअर्डार बोरै खालामफिननांगौ जुदि नोंथांनाव फिन मोनफैयाखैब्ला। अके, जों दा बेयाव जेबो खालामनांगौ गैया। अब्ला जोङो थांसै गुगोल एडसेन्सआव। बोरैहाय थांगोन बेखौ आं बेक खालामनोसै। अके, बेक खालामनानै आं गुगोल क्रोमआव फैबाय। बेयाव नोंथाङा टाइप खालामनांगोन गुगोल एडसेन्स। अके, गुगोल एडसेन्स बेयाव टाइप खालामदो। गुगोल एडसेन्स टाइप खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा खालामनांगोन? नैबेयाव साइन इन गुगोल एडसेन्स। अके, बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन? नोंथांनि जिथु इमेल, बबे आइडियाव नोंथाङा एडसेन्स बानायदोंमोन, बेखौ इमेलखौ सेलेक्ट खालामनांगोन। आं बेयाव सेलेक्ट खालामनोसै दिपालि अफिसियेल। नोंथांनाव इमेलबो फैगोन, बबे थारिखआव नोंथांनि फिनखौ सेन्ड खालामहरदों। बाट इमेल फैसेयावबो जुदि नोंथांनाव फिन फैयाखै मास मोनसेनि उनाव, अब्ला नोंथाङा भिजिट खालामनायावबो फैयाखैब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। अके, नोंथाङा भिडिअखौ बेसेसिम नायदोंब्ला निस्सय मिथिनो लुगैदों जे नोंथाङा 2 स्टेप इरर जायोब्ला मा खालामनांगौ, नोंथाङा निस्सय मिथिनो लुगैदों। दा एड्रेस फिन भेरिफिकेसन खालामनो थाखाय बेहाय गोजौआव दङ नैबेयाव एक्सन बटनबो मोनदों। नोंथाङा गोबां रोखोमै नोंथाङा बे फिनखौ साबमिट खालामनो हायो, एड खालामनो हायो, इमेलनि थ्रुबो खालामनो हायो, एक्सनआव क्लिक खालामनो हायो, आरो बेयाव भेरिफाइ इउर बिलिं एड्रेस होननाय बेयाव दङ। अके, भेरिफाइ इउर बिलिं एड्रेस। वी पस्टेड ए पिन टु इउ अन 21 जुलाइ 2022। 21 जुलाइ 2022 आवनो बिथांनो फिनखौ सेन्ड खालामहरखाबाय। बाट बिथांमोना पस्ट अफिसावनो दङ, बे फिना नागिरहैयाखै, दाख्लै बावैसो नागिरहैनानै मोनदों। आरो जाय फिननि नाम्बारखौ आंनो सेन्ड खालामहरबाय, आं बिथांनो बे एडसेन्स फिनखौ आं बेयाव भेरिफाइ खालामनानै होनोसै। आरो जुदि नोंथाङा खनसे नङा, खननै नङा, खनथाम जाबाय, नोंथांनाव फिना मोनफैयाखै, अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? सिगाङावनो आं भेरिफाइ खालामनायनि सिगां खिन्थानि, नैबेहाय 3 डट दङ। अके लोगोफोर, नैबे 3 डट दङ, बेयाव 3 डटआव क्लिक खालामनांगोन, ओमफ्राय हेल्पआव क्लिक खालामनांगोन। बे हेल्पआव, अके, हेल्पआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन? जुदि खनथाम जाबाय, खनथाम जासेयावबो जुदि नोंथांनाव फिन मोनफैयाखै, अब्लासो बेखौ बे प्रसेसखौ नोंथाङा खालामनांगोन। बिनि उनाव बेफोरबायदि खालामनायनि उनाव गाहायाव फैनांगौ, नैबेयाव भेरिफिकेसन थ्रेशोल्ड। अके, नैबे भेरिफिकेसन थ्रेशोल्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव आं दा क्लिक खालामा, बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनाव आरो आइडि बिगोन, प्रुफ बिगोन, आरो एड्रेसफोरखौ गासैखौबो बिजोबनायनि उनाव नोंथाङा बेयाव साबमिट खालामनानै हरनांगोन। बिनि उनाव बियो नोंथांनाव फिना
फैगोन आरोखि बे प्रसेसखौ नोंथाङा खालामनांगोन आरोखि अके आङो बेक लांफिननोसै खनथाम जानायनि उनावसो बियो खनथामावबो जुदि नोंथांनाव फिन फैयाबासो नोंथाङा बे थ्रि डटआव थुनानै हेल्पनि अपसनाव थ्रि शर्टआव क्लिक खालामनांगोन आरो जुदि नोंथाङा फार्स्ट एप्लाइ खालामनायाव जुदि फैयाखैब्ला एड्रेसखौ नोंथाङा चेक खालामनो हागोन बोरै चेक खालामनांगौ नोंथाङा मिथिखायो नोंथांनि एड्रेसा जुदि माबाफोर भुल जादों नामा दा बा माबा मोनसे जादों नामा बेफोरखौ नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन आरोखि नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामनांगोन थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेहाय लांनांगोन पेमेन्टनि अपसनाव लांनांगोन पेमेन्टनि अपसनाव लांनानै नोंथाङा नोंथांनि एड्रेसफोरखौ चेक खालामनानै लानो हागोन आरोखि अके दानिया जुदि नोंथाङा खनसे फिलआप खालामखांनायनि उनाव फैयाखैब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नैबेहाय भेरिफाइआव क्लिक खालामनांगोन भेरिफाइ क्लिक खालामनानै जुदि फिना मोनफैमाराखैब्ला नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ रिसेन्ड खालामहरफिननांगोन बोरै नैबे लोगोफोर नैबेहाय रिसेन्ड खालामहरफिननांगोन नैबे रिसेन्ड पिन अके रिसेन्ड पिनाव क्लिक खालामगोन ओमफ्राय बिनि उनावसो एड्रेस भेरिफिकेसना डान जागोन अके आइडेन्टिटि भेरिफिकेसनाथ' कमप्लिट जाना दंखायो जुदि नोंथाङा जुदि मोनफैमाराखैब्ला फिना अब्ला नोंथाङा नैबे रिसेन्डआव क्लिक खालामनांगोन आरो खनथाम रिसेन्ड खालामबाय नोंथाङा बिनि उनाव मोनफैयाखैब्लासो आं दहाय बुंदोंमोन ना थ्रि डटआव क्लिक खालामनानै हेल्पआव क्लिक खालामनानै आं बोरै खालामनांगौ बेखौ उनाव बेलेग भिडिअ बानायगोन मानो होनब्ला आं बेफोरबायदि केस मोनबासो आङो भिडिअखौ एक्सपेरिमेन्ट खालामना खिन्थानो हायो दा बेफोरबायदि आं केस मोननाय जाथ'वाखै जुदि नोंथांनाव दङब्ला आंजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांनि जिमेल आइडि आरो पासवर्डखौ आंनो हरनो हागोन बाट आंनि नाम लानानै गुबुना बिहरब्ला जानला मानला बिदि हरना लालाबायनाङा नोंथाङा बे जोबोद रिस्क आं बेखौ सिगाङावनो बुंखाबाय दानिया आङो रिसेन्डआव आं क्लिक खालामला मानो होनब्ला फिना मोनफिननानै दंखायो आं दानिया बेयाव 6 डिजिटनि पिन बे 6 डिजिटनि पिनखौ आङो साबमिट खालामनानै होनोसै आरो बिनि उनाव नोंथांनाव भिडिअ एड्स फैगोन मनेटाइजखौबो बबेबा भिडिअआव मनेटाइजखौ अन जायाखैब्ला अन खालामनांगौ आं गासैबो बेफोरनि इउटुबनि बेफोरनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखादों नोंथाङा भिजिट खालामनानै नायबानो जाबाय डिसक्रिपसनफ्रावबो लिंकखौ मोननो हागौ अके दानिया 6 डिजिट भेरिफिकेसन पिन होननानै बुंदों अके बेयाव बुंदों इउ हेभ 3 एटेम्प्ट्स रिमाइनिं जुदि बे 6 डिजिटनि पिन लेफाफायाव दंना बेयाव जुदि 6 डिजिटनि पिनखौ नोंथाङा जुदि मोजाङै होआ गरबर खालामदों अब्ला खनथामसिम नोंथांखौ चान्स होयो खनसे नङा खननै नङा खनथामसिम चान्स होयो खनथामावबो जुदि नोंथाङा मिस्टेक नाम्बार इउज खालामदोंब्ला 6था नाम्बारनि गेजेराव अबेबा मिस्टेक जुदि मोनथामखौबो जानला मानला होलाबायदोंब्ला नोंथाङा बिनि बे एडसेन्सआ ब्लक जागोन आरोखि बेनिखायनो जोङो मोजाङै खामानिखौ मावनांगौ दा बिथाङा आंनो मोनसे फट' क्लिक खालामनानै हरदों बे 6 डिजिटनि पिनखौ दा आङो बेयाव साबमिट खालामनोसै अके आङो बेयाव 6 डिजिट भेरिफिकेसन पिनाव आं क्लिक खालामबाय बिनिफ्राय आङो टाइप खालामनोसै 6 डिजिट पिनखौ अके आङो खनसे इसोरनि नाम लानानै टाइप खालामना होनोसै जाहाथे बिथांनि चेनेला मोजाङै सोलियो आरो जेबो प्रब्लेम जाया आङो बेयाव टाइप खालामनोसै जितु 6 डिजिटनि नाम्बार अके 826443 826443 आं खनसे नायबावनि 826443 अके आङो बेहाय जेरै पिनाव नाम्बार फैदों आं बे नाम्बारखौनो आं बेयाव होबाय दानिया आङो साबमिट खालामनोसै अके 1 2 3 गो अके दानिया नोंथाङा नुबाय जे आइडेन्टिटि भेरिफिकेसन कमप्लिटेड एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिटेड येस अके आं दानिया मा खालामसै बेहाय आङो बेखौ अके बेयाव आङो चेक खालामबावनोसै खनसे अके आङो खनसे चेक खालामबावनोसै आं बेक लांसै ओमफ्राय भेरिफिकेसन चेक आं बेयाव भेरिफिकेसन चेकआव आं क्लिक खालामसै बेहाय अके दानिया आं बेखौ बेक खालामनोसै ओमफ्राय खनसे बेक खालामनानै आङो खनसे रिफ्रेश खालामबावनोसै अके आं खनसे गुगोल एडसेन्सखौ आं खनसे टाइप खालामबावनोसै नोंथाङा दा नुबाय जे बेयाव दहाय बेलेग इन्टारफेस फैदोंमोन अके दा बियो गासिबो कानेक्ट इउर साइट टु एडसेन्स दा बियो डान जाबाय डान जानायनि उनाव आं खनसे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै आङो पेमेन्ट्सआव आं खनसे क्लिक खालामबावनोसै ओमफ्राय पेमेन्ट्स इनफ' आं खनसे क्लिक खालामनोसै ओके दा नोंथाङा दहाय नुदोंमोन जे भेरिफाइ 6 डिजिट पिन भेरिफाइ एड्रेसनि मोनसे नुदोंमोन दा बेहाय बियो गैला दा
नोंथांनाव आर्निं जासिगोन भिडिअआव एड्स फैसिगोन ओमफ्राय बिनिफ्राय जेसेबां डलार जायो गासिबो बे होल्डआवनो थागोन मास मोनसेजों जायो मोननैजों जायो $100 जानायनि उनाव नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैसिगोन आरो आं नेक्स्ट भिडिअआव खिन्थागोन जे बेंक एकाउन्टखौ बोरै साबमिट खालामनांगौ आं सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायबाय बाट गोदान गोदान आपडेट फैबाय थायो बे भिडिअआवबो बेनो आरो सेम प्रसेस आं बिथांनि बेंक एकाउन्टखौबो आं साबमिट खालामनानै होगोन सुइफ्ट कड बायदिसिना रोखोमनि आरो प्रसेस दंबावो बिनि उनावसो बिथांनाव एकाउन्टआव फैसा हाबफैगोन आरो $100 जानायनि उनाव बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानांगौ मिथिबाय जानांगौ आरो माबाफोर डाउट दंब्ला माबाफोर थालांदोंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन आङो नोंथांनो कमेन्टखौ नायनानै नोंथांनो रिप्लाय हरनो आङो नाजागोन अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै ला आरो जाय बिथांमोना आंनि अलरेडि साबस्क्राइबार थेंक इउ सो माच बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार